অৰিজিনেল সিটিজেন কিনিক আপোনালোকে যদি ডিপ্ৰাইভ কৰিবলৈ যায় আমাৰ ৰেন লাইটটো তেতিয়াহ'লে জংগী আন্দোলন হোৱাটো কেতিয়াও নিদিওঁ আৰু এইটো আমাৰ কনষ্টিটিউচনেল ৰাইট হয় এইটো আমাৰ ফাণ্ডামেণ্টেল ৰাইট হয় এইটো কোনো বাপেকৰ নহয় এইটো নহয় সেইকাৰণে চাকৰি আমাক নালাগে চাকৰি যদি লাগে আমি দিম आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफोर आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायै नायलायदों आं बेखौनो नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय दा भिडिअ ओरैबायदि जागोन जोबोद इम्पर्टेन्ट रायजोफोर दा पोर्बट जरायाव जे पावर प्रजेक्टनि जे आदानि कम्पानि बा एपिडिसिएल जे गायसंनो लानाय बे गायसंनो लानाय प्लान प्रजेक्टआ रायजो राजानिफ्राय जोबोद धाङाबाजि दा बेनि गेजेरावनो दा नोंथांमोनहाबो आं माखासे सिगाङाव हगारनाय भिडिअखौ नुखाबाय दा राजु देउरिया दा माखासे मानव गेदेर बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि सायाव गोख्रों रावजों बाहायदों आरो दा आं बेखौ थाङैनि सिगां आं नोंथांमोननो गुसुङैनो फोरमायनो सानदों मानव गेदेर रन्जन दैमारि सारा जे गाव जेलनिफ्राय गुवाहाटी जे हाइकर्ट केसनिफ्राय फैनानै न'आव 20 साननि थाखाय रेहाय मोनना फैदों कर्टआ बेखौ 20 साननि थाखाय उदां खालामथ'दों बे उदां खालामथ'नायाव दा माखासे गावनि न'खरनि बिदाफोर फंबायफोरसिम थांनानै मोजां सभा गिता लाहैदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो যে আদানিক 3600 বিঘা দিবলৈ গৈ আছে এই বিজেপি চৰকাৰ ইউপিপিএলে আৰু সংবিধানত আছে ট্ৰাইবেল মানুহৰ ল্যান্ড ৰাইট বুলি তেখেতসকলে এইটো ভাইলেট কৰিছে বিজেপি যদি আদানিক মাটি দিবলৈ বিচাৰে কাজিৰঙা দিয়কগৈ মানাস কিবা আপোনাৰ ফৰেষ্টত দিয়কগৈ অসমত বিভিন্ন জেগা আছে তাত দিবলৈ যাওক কিন্তু অসমৰ চৰকাৰে বিজেপিয়ে মাত্ৰ ট্ৰাইবেল মাটি কিনিয়ে চাই থাকে কাৰ্বি আংলঙত যাওক তাতো ট্ৰাইবেলৰ মাটিতে চকু দিছে আপুনি ডিমা হাছাওত যাওক তাতো ট্ৰাইবেলৰ মাটিতে চকু দিছে আৰু 6 শিডিউলত আমাৰ বডলেণ্ডত আকৌ ইয়াতে চকু দিছে 6টা প্ৰজেক্ট আহিছে 9টা প্ৰজেক্ট আহিছে আহক প্ৰজেক্ট ট্ৰাইবেল জেগাত কৰিব নালাগে ট্ৰাইবেল আনএমপ্লয়েড যদি সলভ কৰিবলৈ হলে ট্ৰাইবেল মানুহক যদি ইকনমিক এম্পাৱাৰমেন্ট কৰিবলৈ যদি হয় তেতিয়া সৰু স্কিম কিনি আমাৰ আনএমপ্লয়েড ইউথ কিনি দিয়ক কিন্তু আমাৰ মাটি আমি স্যাক্রিফাইস কৰিব নোৱাৰো আপোনাক আমি মাটি এট এনি কষ্ট দিব নোৱাৰো এই মাটি আমি ট্ৰাইবেল মানুহ কেতিয়াও ৰিফিউজি হ'ব নোৱাৰো আমি ট্ৰাইবেল মানুহ আমি বড়ো মানুহ আমি ল্যান্ডলেস হ'ব নোৱাৰো আমি সেকেন্ড ক্লাস সিটিজেন নহয় আমি অৰিজিনেল সিটিজেন হয় এই অৰিজিনেল সিটিজেন কিনিক আপোনালোকে যদি ডিপ্ৰাইভ কৰিবলৈ যায় আমাৰ ৰেন লাইটটো তেতিয়াহ'লে জংগী আন্দোলন হোৱাটো কনফাৰ্ম হৈ গ'ল আৰু এইটোৱে ৰিজাল্ট যে বিজেপি গভৰ্নমেন্ট আৰু ইউপিপিএলে আমাক ট্ৰাইবেল সকলক সব টাৰ্গেট কৰি লৈছে সেইকাৰণে মই এটাই ৰিকুৱেষ্ট only one appeal entire India আসামত যে যি সকল ট্ৰাইবেল মানুহে বিজেপি কাম কৰি আছে বিজেপি হৈ পেলাই লেমটো কাম কৰি আছে এজেন্ট হৈ কাম কৰি আছে আৰু 10 বছৰ পিছত আপোনালোকে বগিব লাগিব one day it will be too late you will be also realizing you will be also in the same footpath সেইকাৰণে আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো আপোনালোকে এতিয়া সময় লেট হোৱা নাই বিজেপি যি সকল কৰি আছে আপোনালোকে ট্ৰাইবেল যি সকল বিজেপিত এতিয়া কটাকৰ হৈ আছে আপোনালোকে ৰিজাইন কৰি পেলাই আপোনালোকে নিজৰ ৰিজনাল পাৰ্টিত আহক আৰু বিজেপিৰ এগেইনষ্টত সকলোৱে দলে বলে মাতমাতুঙা হওক কেলে ট্ৰাইবেল ইউনিটি হ'ব লাগে ট্ৰাইবেল লং লিগ হ'ব লাগে আমি ট্ৰাইবেল সকলে এক হৈ পেলাই আমাৰ কমন কজৰ কাৰণে আমি চিঞৰ বাখৰ কৰি পেলাই
অসমৰ পৰা আমাৰ ন্যায়টো আমি সদায় দাবী কৰিব লাগে সেইখিনি কৈ মই ধন্যবাদ জনাইছো আপোনালোকক কেনচেল কৰিব পাৰে 6 শিডিউল এলেকাত আদানীক মাটি কোনো পধ্যে দিব নোৱাৰে সেইকাৰণে আমি কোৰ্টৰ কাহতো চাবইব পাৰোঁ হাইকোৰ্ট যদি আমাৰ মুক্তি নিদিয়ে তেতিয়াহ'লে আমি সুপ্ৰিম কোৰ্টত যাব পাৰোঁ এজ পাৰ দা ল কিয়কি 6 শিডিউলত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই উইদাউট হিয়াৰিং পাব্লিকৰ কনসেন্ট নোহোৱাকৈ তেখেতে মাটি দিব নোৱাৰে তেখেত CEM হ'ব পাৰে কিন্তু মাটিৰ মালিক তেখেত নহয় আৰু তেখেত পাব্লিক হিয়াৰিং কৰিব লাগিছে যিটো আমাৰ মাটি আমি খেতি কৰা মাটি যিটো মাটি আমি জংগল চফা কৰা যিটো মাটি আমি হাবিত জংগল চফা কৰি বাঘ বালু খেদি পেলাই আমি বসবাস কৰি আছো হেজাৰ হেজাৰ বছৰৰ পৰা সেইকাৰণে এই মাটিত UPPL আৰু বিজেপিৰ কাৰো অধিকাৰ নাই অধিকাৰ আমাৰ মাটি আমি কোনো পধ্যে এৰি নিদিওঁ সেইকাৰণে আমি সকলো ৰাইজে দলে বলে আমাৰ এটা ষ্টেণ্ড আমি তেজ দিম মাটি নিদিওঁ আৰু এই ষ্টেণ্ডতে আমি সকলোৱে থাকিম আৰু হিয়াৰ ৰেভেন্সটো আমি কেতিয়া ল'ম 26 ইলেকশ্যনত ল'ম আৰু এই যেতিয়া আহি আছে ছেপ্টেম্বৰত আপোনাৰ কি কয় আপোনাৰ BTC ইলেকশ্যন আহি আছে তেতিয়া আমি তেখেতক ভালকৈ লেছন এটা দিম যে আপুনি আমাক লৈ পেলাই লৰা ধেমালি নকৰিব আমাক লৈ আপুনি বিজনেছ নকৰিব চাকৰি আমাক নালাগে আমাৰ ট্ৰাইবেল মানুহ হাইলি কোৱালিফাইড নাই টেকনিক্যালি আমি চাও নহয় আমাক সুইপাৰ বনাব আমাক ঝাৰুৱালা বনাব আমাক চকীদাৰ বনাব আমাৰ ৰেসপেক্ট নাথাকিব আমাৰ অনাৰ নাথাকিব আমাক চাকৰি নালাগে আমি খেতি কৰা মানুহ খেতি কৰি খাই থাকিম আমি গাহৰি বেছি খাই থাকিম আমি কৰি বেছি খাই থাকিম আমাক আপোনাৰ চাকৰি নালাগে প্ৰমোদ বড়ো সন্মান নাই কিন্তু আমি দুখিয়াব পাৰো আমাৰ সন্মান আছে আমাৰ সন্মানটো আমি বেছিবলৈ কেতিয়াও নিদিওঁ আৰু এইটো আমাৰ কনষ্টিটিউচনেল ৰাইট হয় এইটো আমাৰ ফাণ্ডামেণ্টেল ৰাইট হয় এইটো কোনো বাপেকৰ নহয় এইটো নহয় সেইকাৰণে চাকৰি আমাক নালাগে চাকৰি যদি লাগে আমি দিম তেখেতক আহক আমি তলে বোলে পইচা দি পেলাই আমি আপোনাৰ ডাঙৰ ফাৰ্ম এটা খুলি দিওঁ তাত আপুনি চকীদাৰ হওক হ'ব না ৰাইট मानाव गेदेर जे रन्जन दैमारि बायदि जोंनि BTC एरियायाव दा बिथांखौबो गोख्रों सासे दैदेनगिरि एबा मानिजाथाव होननानै सानजाथावो दा गावनि न'खरनि जे बिदाफोरखौ गोबां गोबावनिफ्राय नुयैलाय 20 दिन रेहाय मोननायाव जे बेसारा बेरायहैनानै गोबां खोथाफोर रायलायदों जानांगौ आं बेखौ बुंनो सानो मानाव गेदेर रन्जन दैमारि सारनि जे स्ट्रागल खालामनायाव 34 इयार्स जे स्ट्रागल खालामनायाव जे जोंनि सिगां गोबां बर' रायजो राजा बिभिन्न जायगाफ्राव जों मिन्थिगौ जों बुजिगौ बै समाव बर'फ्रा दाउसा मावरियाफोर बायदि पुलिसनि जे बै समाव CRP नि गोबां जोंनि अयथासार खालामनाय सोरबा बबेबा खरसायाव फैसा दोन बेखौबो लानानै थागोन सोरबा सासे आइजोआ न'खर गोनांखा फिसा सासे गोनांखा बा सोरबा सिख्ला आइजो सोरबा हारसिं थायोबा बै समाव बर' रायजो राजाफोरखौ जिनाहारि खालामलांनाय बुथारलांनाय सोरखौबा बेबायदिनो नंखाय दायबाबो ओरैनो मोनबाबो बर'फोरखौ हमनानै जेलाव सोहैनाय बुख्रुब बुख्राब खालामलांनाय बैफोरखौ दमन खालामनो थाखायसो जोंना मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा गोख्रोङैनो जे अस्त्रजों दावहा नांदोंमोन बै अस्त्रनि जे सुक्तिकारि एबा अस्त्रजों दावहा नांनाय नङाब्ला मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा जे बेबायदि खालामामोनब्ला दिनैसिमाव जोंनि माखासे जे दानि दैदेनगिरिफोर बिटिआरनि CM सोरबा CM जानो मोनगौमोन नामा बा दा बेबायदि गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा जे हादर देशखौ नायनो अनथाव गावनि खामायनाय बेबायदि गावनि एक्सट्रा बेनिफिटनि थाखायल' बे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ समस्त BTC नि बर' रायजो राजाफोरखौ नायालासिनो गावनि इनकाम सर्स गावनि न'खरनि जाति बाय बाहागि गासैबो न'खरनिफोरखौ थाखायल' खामायगासिनो दङ दा रायजोफोर नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालाम जे फैबाय थानाय जे मानाव गेदेर डक्टर अनजालि दैमारि जे बे मेडामनि दैदेननायाव EPB जे राजनिति गोदान हानजायाव जे नोंथांमोना भट होनानै देरहासार खालामोबा आंबो मोजां मोनगोन एबा जोङो बर' रायजो राजाफोरनि थाखायनो मोजां जागोन होननानै सानो अब्ला रायजोफोर नोंथांमोना मा सानगोन जे सोरबा बुङो जे NDBफोरखौ माखासे सोरबा माथा गैयि मानसि दङ NDBफोरखौ गाज्रि जोंखौ ओरैबायदि समाव ओरैबायदि बुख्रुबदों माख्रुबदों बेबायदि सानो थ' बे नङा रायजोफोर
जोंनि सायाव पुलिस आर्मिया अयथाखारि खालामनायनि सायावसो जे जोंनि बेबायदि एनडिबि संगठना जुदि ओंखारामोनब्ला जोंनि सायाव दा बे परिस्थितिया सफैयामोनबो जानो हागौ। रायजाफोर नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालाम जे एपिबि हानजाया मानो दानांखो आं बिनि थाखायबो नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों। बे एपिबि हानजाया मोननै रिजनेल राजनितिक दलफोर दङ, अब्लाबो मानो दानांखो बे दानांनायनि मेन घटनाया जाहैबाय बे एनडिबिफ्रा गोबाव स्ट्रागल खालामनानै गोबां जोंनि सायाव एनडिबिफ्रा जेब्ला सान्थि सुक्ति खालामबाय, सान्थि सुक्ति खालामनायाव गोबाव गावसिनि जे दुखु खस्थ मोननायफोरखौ जे बर' रायजो राजानो फोरमायनांगौमोन, बर' गासैबो रायजो राजाफोरनो गावसिनि दुखु खस्थ मोननायफोरखौ माबा मोनसे गिदिर प्रग्रामफोर खुंनांगौमोन, बैखौ मानो खुंफुंनो मोनाखै? मानो बर' रायजो राजाफोरनि सायाव दुखु खस्थफोरखौ रन्जन दैमारि सारा गनानै मानो बर' रायजो राजाफोरनि सायाव दासिम फोरमायनो मोनाखै? आरो महत्तनि दा सान्थि सुक्ति खालामनानै जेलाव मानो थाबाय थानांगौनि गोनांथि? बेनि थाखायसो माखासे जे एनडिपिनि साननाय, एनडिपिनि सिमां मिजिंफोरखौ फैलार खालामनायनि थाखायसो दिनै बे एनडिबिया बे परिस्थिति गोदान राजनितिक बे जों बेबायदिजों थाला। जोङो माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरनि मावनांगौनि थाखाय माखासे एनडिबिफ्रा जे बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांदोंमोन, बे बड'लेण्डखौ मोननांगौबा जोङो मोनसे राजनितिक दल हानजा गोदान दानांसिगोन। बे प्लानखौ लादों जानांगौ आरोखि। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बैबायदि गोबाव बोसोर जे सोरनिबा न'खरा गावथारजाबाय, बेबायदि सोरनिबा न'खरा बुथार जाबाय, सोरबा जिनाहारि खालामजाबाय, अब्ला बैबायदिखौ देरहाहोनानै बिसोरखौबो सरकाराव लाबोनो थाखाय नोंथाङा नाजायाना? अब्ला बेनि थाखाय अब्ला नोंथांहा मा सानगोन? दा नैबे मोनसे खोथाया रायजोफोर, दा जे पोर्बत जरायाव जाय बेक्ति रायजो राजाफोरनि हाखा, बेयाव मोनसे रावनिबो हा खालि नङा। बे हा खालिखौ सोनानै बाव मोनसे आदानि कम्पानि बा एपिडिसिएल कम्पानि खालामगोन। बे कम्पानियाव मात्र भेकेन्सि 3,600 बिगा, 3,600 बिगायाव बैफोर जेसेबांनाखि बर'फ्रा रायजो जानानै दङ, बै रायजो जानानै दंनायनि हाखौ मा खालामगोन? बेयाव बेसेबांनाखि बाव मोनसे कम्पानि गायसन, बे कम्पानि मावनाय बर' रायजो राजाफ्रा साख्रि होजोबनो हागोन सम्भब नङा रायजोफोर। अब्ला बेफोरनि मानसिखौ हा गैयाब्ला बिसोर बहा थागोन? बिसोरनो थाखा इसिबांनाखि थाखा होनो हागोन? बे असम्भब। बाव मोनसे 3,000सोनिल' भेकेन्सिया 4 भेकेन्सिल'। बे 4 भेकेन्सियाव मानाव गिदिर CM प्रमद बर' सारा बाव 10,000नि बाव भेकेन्सि मोनसे पस्ट खिथादों। बे असम्भब। बेयो मोनसे पलिटिकेल एनालाइसिस, मोनसे गावनि क्रेडिट बियो फैगौ जे बिटिसि बिसायख'थिनि। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बैबायदि जे पावार एन्ड प्रजेक्ट मोनसे एपिडिसिएल बा आदानि कम्पानि लादों, बे कम्पानि लानायाव नोंथांमोना ओरैनो हगारगोन नामा? एबा बर' रायजो राजाया बाव मोनसे आबादारि फोथार बा आबाद मावनानै जायो, सोरनिबा बागान दङ, बैफोरबायदि हाया जे बेयाव 3,600 बिगाया जुदि मावजायोब्ला बैफोरनि गासै मानसिफ्रा गावनि फिसा दङ, बिबौ दं, बिमायं दङ, गावनि फिसालाफोर दङ, बिसोर बहा थागोन? बिसोर ना हादान गोदानाव हाबनानै होखारजाबाय थानोसैलाय नामा? अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा माबायदि बुजिदों बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो नेक्स्ट जेनो बिसोरो मावनाया जाबाय फैगोन जे बिटिसि बिसायख'थि जुदि मावनो हायोब्ला बेयाव जोंनि मोनसे खामानिनि थाखाय क्रेडिट जागोन। बेफोरबायदि मावनो हादों जानो हागौ। अब्ला दा जोंना आदा राजु देउरियाबो बिनि सायाव थन्न थन्न बुंलांबाय। बिनि बुंनायाबो नंखाय नङा रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जे आंनि बे नोंथांमोननि फोरमायनाय, बे फोरमायनायनि सायाव नोंथांमोना निस्सय बुजिदोंबा भिडिअनि सायाव बे आंनि जेके मोसाहारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायबाय।